ओरै फैलाय आं थानायजों थांगासिनो र' होद माम्बार फैलै हनै सासे मेसेज हनै Hei, नोंसोर मा गेमल' गेलेनानै थायोब्रा? है र' जोबसिगोन नै जोंना बुहुमा दाना मा जाखो आंनाव फनखौनो हरग्रोला आरो आं हरबाबो मोजांखौनो रायलायहरला आंनाव हरग्रोनांसिगोन फनखौ र' हरनि आं माथो हमाबो हनै मबाइला फुजाबा आंखौलाय गेलेबाय थानाया है सोरफोनाव डिस्टार्बलाय थैलाङोलै बिदिबा मा डिस्टार्ब सैमा मालाय गेम गेलेफ्राव दोन मोसौ हैच जाम्बा गार्लफ्रेन्डखौनो बिदि रायहरो नामा मा होनो आं दाना बेजों दसेबो रायलायनो गोजोनला हैच मानो मोनथिया आच्छा नों जुदि बेनि फारसे फिलिंसानो गैयामोनब्ला नों मानोथो बेखौ मोजां मोनामोन नों मिथिगौ दा बियो दि नोंखौ गावनि गोरबोजों बेसेबां मोजां मोनो आरो नोंनि फारसे बेसेबांदि फोथायनाय दं जे नों बेखौ फोथायखेबस' खालामा औ सानसुमाव दंमोन आंबो फिलिंस मोजां मोननायनि फावथिनाल' गेलेयाखैमोन आं नाथाय मा नाथाय है बेफोरखौ बाद होदो थ' थांसै थ' जुलि मा एसे मुहिनां नोंनि महरा आंदि 7 साननिफ्रायनो नोंनि अननाय मोननो हास्थायगासिनो नोंनि सावगारिखौ मबाइलाव नायसाबसै आं नोंजों देन बेबायदि बेरायथारगोन लोगो हमब्ला बिनि रायज्लायनाय मिनिनाय महर आरो बिनि गोसो बेसे समायना आंनि गोसोआ मानो बिनि मिनिनाय बुंनाय महर मानो एसेबां मिस खालामो आं जेरै मिस खालामो बेबोखि आंखौ बेबायदि मिस खालामथारो दा बियो मानो सम सम मोजां मोननाय राव बुङो ना ओहो नङा थोद फाग्लि सानथारो आंबो फेसबुकखौनो नायसामसैदां माथो खालामनो ओरैनो थास्लायस्लाय जायखिजाया आं बेखौ खनसे लोगो हमथारनोसै गनायोना गनाया गोसोनि साननायखौ फोरमायनोसै फाग्लिया सेस्टार दुलुरनो नायबाबो अवाटारा फेसबुकआवनो नाम्बारखौ बिहरनानैनो कल खालामनांसिगोन आं हे माथो नै फेसबुकआव बिनिसो मेसेज फैबाय र' नायनि आं नाम्बारखौथ' मोनबाय फनखौनो खालामसै आं हरनोसैबोला सोर नाम्बार गोदान हरलायखो जुलियानो जाखागोन बे
हेलौ हाय सिनायदोंना आंखौ अ जुलि ना औ गाज्रि मोनाबा आं नोंनियाव फंसे खोथा बुंनो सानदोंमोन ए मा खोथा दे बुं गाज्रि मोना बिदिब्ला नों गाबोन आंजों लोगो हमनो हागोन ना लोगो हमनो हागोन दे थेंक इउ बिदिब्ला गाबोन आं कल खालामफिनगोन दे औ दे बिदिब्ला बाय बाय बुहुम मा जाखोलै बियो दाबो सफैया हिनजाव थां माथां औथ' आरो गार्लफ्रेन्ड गोनां मानसिथ' मालाय फन रायलायनायाव ओंखारनायाव एसे लेट जायो रायलाय मालाय एथ'बां रायलायनांगौ ना ने नों बायदियासो बांसिन जागौमोन गार्लफ्रेन्ड मोननायमोनबा है हनै फैबाय एक्टरा एथ' गोबाव जायो नालै माथो जेबो देलायाखै बेनो बेसो फैद' थांसै दासो सफैयो जोहोलाव जों नोंखौ 3 घन्टासो जासिगोन नेनायानो एथ' गोबाव खालामोलै बे मानसिया औलै एसे बेस्थ'मोन थ' थांसै दखानाव बेदर लायनांगौ ए मा जाखो मनाखौथ' बावबाय आं दा बाजाराव बायदो थ' बिदिब्लालाय थारैनो बुहुमा मा जामारखो जायनि जाहोनाव आंखौ सिया खालामसै आब' हो माखौ बारदावलाबायखो नोंहालाय जेबो नङा आगै मामोन आब' दिनैथ' बिस्थिबार बाजार थ' जोंहा दाहाय बाजाराव थांनाया जि गोबाव जाबाय आं थांनो बादों आगै थुना आब' सेन्देल लायनो आंना सेन्देलानो गैला थुना नोंनि आब' बादै खालि अख्राल' दा बेलासियाव थांगोन थेंक इउ आब' सना दे जाबाय बारा अनफ्ला नाङा नै आफा बेदरा लाबोबाय आं माजों सङो संदो नै है हेलौ बुहुम बहा दं नों ए आं बाजारावसो थांदोंमोन दासो सफैदों नै दा बेलासिनि 4 बाजियाव आंखौ लोगो हमनो हागोन ना ए हागोन मानो हाया जानो दे बिदिबा दोनथ'नोसै बाय हेलौ फाग्लिया मालाबानो दानहरबाय बारलायबाय दासिमबो सफैयासै फैनोथ' थाबदोंमोन ना बुंफ्लादोंसोमोन ओहो जुदि आंनि गोसोआ बेखौ हास्थायदों अब्ला बे फैथारगोन नंगौना नङा जाखोथाय बुहुम ना औ नों जुलि ना औ सरि एसे गोबाव जाबोबाय जेबो नङा बुहुम मासे हेन्डसाम सावगारिनिफ्राय मोगथाङाव हेन्डसामसिन माथो मानोबा लिंहरदोंमोन आंखौ जुलि जाम्बाया बेखौ बुजिया नों माबा बुंदोंमोन जुलि बुहुम आं माबा फोरमायनो सानदोंमोन नाथाय नों मा फोरमायनो जुलि बबेनिफ्राय जागायनो अब्लाबो गोसोनि साननायखौ बुंथारनोसै आं गावखौनो गाव बुजिस' हालिया आं नोंनो माबोरै फोरमायनो बुहुम आं नोंखौ मोजां मोनबाय नों जुदि गनायोब्ला आं आंनि गोरबोनि थार अननायखौ नोंनो होनो सानबायमोन बुहुम आइ लाभ इउ आंहा जेबो बुंनांगौ गैया जुलि आइ लाभ इउ टु थारैनो नंमारगौ ना बुहुम नाथाय नोंनि मेगनाव मानो मोदै बुहुम जेबो नङा जुलि बियो आंनि खुसिनि मोदैसो खुसिनि औ जुलि जाय बाथ्राखौ आं 7 साननिफ्रायनो नोंनि सिगाङाव फोरमायनो होननानै सानदोंमोन नाथाय लाजिनाय आरो गिनायजों फोरमायना लानो हायासै नाथाय नों दिनै सिमांना मोगथां बियो मोगथां बुहुम आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनबाय बियो सैथो I really love you जुलि love you टु बुहुम साना हाबसिगोन जुलि थुदो थांसै थुदो
बा जायगाया माथो बिराद मोजांलै ग्रिन ग्रिननो सेलफि लानांगोनलै थुदो बाबार थुदो मोनाथारबाय आइदै सरि बिनानाव जेबो नङा दे गोरोन्थिया आंनिबो सिखारदो आब' ओमफ्राय जारौना मुङा मामोन आंनि मुङा बोहैथिया दा बेलाय सोरथो जारौ ओमफ्राय बहा थाङामोन आं बिनि बिनानाव आरो जों बाजाराव थाङोमोन थुदो आब' आयै सिख्लाया साफाथारमोनलै माइबारियाव सानजों खनसे बेरायनो मोनोमोनब्ला नैया गै खमली नैया दा खमला फै आइदै हा मालाय गोसोखांफुनायाव गोग्लैलाबायो आगै नों दाहाय बहाबा थांगोन नामा बेलासियाव थाङा आब' मानो जेबो नङा नों दा बेलासियाव जेरावबो थाङाबा आं गामियाव बेरायहैनोसै ए बुहुम बै दावथु जरासेखौ नुदोंना औ बियो नुदों मानोबा मानैजों बेसेदि अनलायदों बाथ्रा रायज्लायलायदों नाथाय गुबुन मासेया फैनानै बिसोरनि गेजेराव हेंथा होफैदों सना जुदि जों सानैनि गेजेरावबो बेबायदि हेंथा सोमजियोब्ला आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा सना जुलि लुगैनाय मुवाखौ गासिबो मोनजोबनायमोनब्ला बे मोननाय बेसादाबो बेसेन थानाय नङामोन जिउआव सुबुं माहारिया बायदि मैया सानथ्र'हायै सिमां सुजुयो नाथाय बेफोरनि गेजेराव बबेबा जाफुङो बबेबा जाफुङा नाथाय आंनि गोसोआ बेफोरखौ बुजिया सना सुबुंनि जिउआ मायाजों गेलेनाय सना रावबो मिथिस्लाबा बबे समाव मा जायो गोथार अननायनि थरथिंसे मोदैजों गंसे गिलासखौ आबुं खालामनो हाया सना आं नोंखौ बिलोमा गाथोन सेराव नेनानै दं नों फैयागौमानि नेबाय थागोन मा जाखो बुहुम जेबो जायाखै थुदो न'आव थांसै आफाया आंखौ लिंहरबाय थ' दे बिदिबा थांनोसै सना दे बुं मानो लेंहरामोन आंखौ आंहा सम गैया बुहुम नों मानो आंखौ एरा खालामग्रा जाखो आं नोंखौ मा खालामदों ना फन ना मेसेज आं हरनायखौबो दिखोआ आरो लोगो हमनो सानब्लाबो आंखौ नुब्लानो एरायखेलाङो आं दि नोंखौ बेसेबांबा समनिफ्रायनो नेनानै दं नोंनि फन फैगोन साननानै आं बुंदों नोंखौ आंनाव फन खालामनानै आं बुंदों नोंखौ आंखौ लोगो हमनानै नोंसो आंनियाव फन हरदों आंखौ लोगो हमनो बुंदों बुहुम नों औ मोजां मोनदोंमोन आं नोंखौ आंनि गोरबो बिखाजों नाथाय नों आंनि मोजां मोननायखौ मोनसे गेम बायदिसो गेलेबोदों मोजोमसे गुनबो नों आंखौ अनसायबोआखै मोजां मोननाय होनना रावबो फंसेबाबो रायज्लायनो लुबैयै थाया आं बार फन खालामबाबो नों आंजों मोजां रायलायामोन फनखौ दानहरबाय थायोमोन नों आं फन हरबाबो हमनानैल' दोनोमोन नों आं हेल' बुंबाबो नों एसेबो आंखौ थाल लायामोन गावस्रा बिब' बिनानाव सानैल' मिनिग्लाबलाबाय थायोमोन आंखौ एसेबो खेलखौनो लायामोन नाथाय बुहुम आंनि नोंखौ मोजां मोननाया नंखाय नङामोन सैथोआनो जाया मानो आं आरो दुखु जानो गोसो गैला
बाय आं फैबाय बुहुम जिउआव नोंखौनो गिबि मोजां मोनदोंमोन आं गोरबोनि थारनायखौ नोंनोनो होदोंमोन नाथाय दिनै नों जागोन सना नों आंखौ मुगैबायबालाय नाथाय जेब्ला नों आंनि अननाय होनायखौ बुजिगोन अब्ला बै समाव नों आंखौ खाथियाव मोनफिननाय नंला बाय लाभ इउ टेक केयार आइ रियेलि लाभ इउ आगै जुलि र' दोनथ' आदा फैदों औ दे जागोन नै जायख्लं बेयावनो जिरायदो जागोन दे मामोन आदा थां आगै साहा फुदुंना लाबो आलासि फैदों नै जागोन दे आदा लोंदो जायख्लं जागोन दे नैबे आंनि लोगो जायख्लं गंसे अफिसावनो सानैजों खामानि मावो खुलुमबाय आदा बिनानाव आइ आफा गैयिनिफ्रायनो आं नोंखौ दाव अनबोबाय फेदेरबोबाय फोलावबोबाय आरो नोंनि हास्थायनायखौ सुफुंबोबाय दिनै आं नोंनि आंगो बिदा जानानै मोनसेल' मिजिं हास्थायोदि नों गनायगोन ना बिनानाव आदा आंनि खोथाखौ माब्लाबा गनायजाफेरदों मा मिजिं आदा आं गनायगोन बिनानाव जेब्ला नों मादै मोनाव आलासि जानो थांदोंमोन बै समाव जायख्लङा नोंखौ नुनानै नोंनि थाखाय आंनि आखाइ बियो आरो आंनि मिजिङाबो बेनोदि जायख्लङा सासे मोजां सुबुं बेनिखायनो नोंनि जुलिखौ जायख्लंजों होनो सानबाय जुदि नों गनायो अब्ला बिनानाव नोंनि फिननायखौ नेनानै थाबाय आंहा जेबो बुंनांगौ गैया आदा आच्छा बे बैथाया मा जाखोरा 7 दिन गोजो जालायबाय जोंखौ दाबो खबरानो गैया माथो थैखो ना माखोसो ओंलै आं दाख्लै हाथायाव खनसे लोगो मोननायानो हेलौ बुहुम खोनासं आदाया गावनि लोगोजों आंनि जुलिनि थि खालामबाय मा प्लिज बुहुम नों आंखौ लांफै आं नोंनि अनगा थांनानै थानो हानाय नङा नों बेफोरखौ मा होनदों जुलि प्लिज बुहुम आं नोंनि अनगा हानाय नङा नोंखौ नेनानै थाबाय बाय सना जुलि हेलौ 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 होद मा जाखो जुलिखौ बुङा मानो मा जादों बिदाया जुलिखौ गुबुननो थि खालामबायनो आंखौ लायनो लिंहरदों बुजिबाय आं नों दुखु दाजा बुहुम आं नोंजों लोगो दङ थ' बिदिब्ला दानो थांनो थ' अखायाबो दोमैलुलुथारलाय साथा लांनांगोन नै कर'ना भाइरासजों आरो जाबावलायबाय फाग्लासोलै माला जोबबावगोन बे कर'ना भाइरासालाय आदाया मैखोम मोननाया औ फंबायमोन माबा खबरमोन
मा जाखो फंबायमोन? आदा माने आं जुलिनि बाथ्रासो रायलायनो फैदोंमोन। ए बेखौनो एथ' कफि नांगौ जाबाय। आदसा मा खोथामोन? आदा नों गाज्रि मोनाबा फंसे बाथ्रासो बुंनो फैदोंमोन आं। हा गाज्रि मोनलायनाय मा बाथ्रालै फंबायमोन? आदा नैबे बुहुमजों जुलिजों मोजां मोनलायोनो। है मा होनदों? औ आदा जों सानैजों मोजां मोनलायनाया बेसेबा गोबाव जाबायमोन। Shut up! ननसेन्सफोर। एथ'बां गोहो नोंस्रा बावनांसा गोहो लानानै आंनि बिनानावा माब्लाबाबो बेबायदि गोरोन्थि लामायाव आगान सुरनो हाया। जानो हागौ नोंनि बे फाव नायनायसो ओंखारलां नोंसोर दा नैबेनिफ्राय। आदा गोरोन्थिखौ बुहुमाल' मावाखै नोंथांनि बिनानावाबो मावदों। जुलियाबो जुदि गोसो होआमोनब्ला दिनै बुहुमाबो गावनि मोजां मोननायखौ फोरमायथिना लानो गोनां जायामोन। ओइ गथ' मा बुंनो सानो नोङो? नंखाय सासे बिमा बिफानि मिजिंखौ जाफुंहोनो रोङि बेखार सेंग्रायासो आंनि सिगाङाव बाथ्रा बुंनो फैदों। हो? पकेटाव थाइसे फैसा गैजा रोङि गावनि गोलोमदैखौ फसरना लानाय। आंनि बिनानावखौ लांनानै जाहोनो हानाय गोहो दं नोंहा? जुलिनि उनाव सानसे फिसा फिसा मोनगोन बिसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हानाय गोहो दं नोंनाव? बिसि फिसा फिनायखौथ' बाद दोन गावनि उदै थाइसेखौ सुफुंनो हायो बेखार सेंग्रायासो दिनै आंनि सेराव मोजां मोननायनि आखाइ फोलावनो फैदों। Get out from here! हामा साबिर गिदिर मानसिजों समान समान बुंफानो। आदा आंखौ निमाहा होदो गोरोन्थि जाबाय आंनिया। जुलि आदाया नोंनि मोजांनि थाखायसो बे हाबाखौ मावदों। बयबो गावनि आंगोखौ गोजोनै जिउ खुंलांजानो सिमां नुयो। रावबो बिबायनानै दुखु खस्थ' सहायनांना संसार जानायखौ रावबो हास्थाया। थादो जुलि। बेनो नोंनि आरो आंनि जोबथा मोजां मोननायनि सान। थुथु थांसै। बहा थाङामोन बुहुम? आंखौ निमाहा होदो बोहैथि आं नोंखौ रुजुखौ हायै दुखु होफ्रांबाय। बिब्दि दा बुंसै बुहुम बिब्दि बुंनानै आरो आंनि गोसोआव आरोबाव दुखु दाहोसै। बोहैथि नों गनायोब्ला आं नोंखौ जिउजों बोजबनानै लासिगोन। बुहुम आंखौ निमाहा होदो आं नोंखौ दासिमबो जिउजों मोजां मोनो नाथाय आं दा नोंनि जानो हानाय नंला मानोना आंनि गोसोआ दा गुबुननिसो जाबाय। नों बे बाथ्राखौ बुंनायाव गोबावद्राय खालामबाय बुहुम। आइ एम सरि बोहैथि नों बेजोंनो खुसि ना? औ बुहुम बे आंखौ जोबोद आदर खालामो। बाय बुहुम थाथ'दो। दे। सफैबाय? औ गाखोदो। साला सुवाद बैथा लोगोजोंनो एफा गाज्रि साला। बेनि जेबो गोरोन्थि गैया साबिर गोरोन्थिया आंनिसो। बैथायाथ' जेबो मिथियाना बोहैथिया आंनि मोजां मोननाय नामा। थुथु थांसै साबिर। बुहुम नों आंखौ निमाहा होदो। आं नोंखौ जोबोद दुखु होबाय बुहुम। हे इसोर नों बुहुमखौ गोजोनै लाखि। आंनो पापि आंनो सुनि। मा गाबबाय थाखो जुलि?
जेबो नङा आं आदाखौसो गोसोखांदोंमोन जिंगा दासि आं दंना नोंजों लोगोआव आलासिफोर दंफैयो रायज्लायफैनो नागिरदों मोदैफ्रा फुगारना ला जागोन दे नै ओरै फैदो नैबेनो नोंहामजोआ एसे खुलुमहरदो जागोन दे दे आफि मोजाङै मोजां संसार जालायलायदो जागोन दे दे जाबाय साइसथार माथो हिनजाव गोदानालाय आयौ फाग्लि मालाय सनानि माला होलायथारदोंहाय औहाय मालाय न'खरानो धोनि खाथारबा औ गोरोन्थिया सोरनिमोन बैथि जुलि बैथि आंखौ निमाहा होदो आं नोंनि अननायखौ बुजियासै बैथि Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.